बिखाया गावा खुगाया गेवा नै हनै बाप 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 दखानदारालाय दुखु दंमोन नामाब्रा हा माथो बिखाया गावा खुगाया गेवा बोरै जाखो गार्लफ्रेन्डखौ मोनासै नामा नै बिखाया गावा खुगाया गेवा गुड मर्निं फ्रेन्ड्स दा फाइनालि बर' साहित्य सभायाव थांगासिनो दङ दिनै फार्स्ट डे ओरैनोथ' एक्जिबिशना दाखालिनो अपेनिं जादों बाट मेन प्रग्रामा दिनैनिफ्राय आप टु 12 जानुवारि दिनैहाय 9 तारिख जाबाय 12 तारिखसिम जागोन एक्जिबिशन फकास खालामगोन पार्कखौहाय फकास खालामगोन पेन्डेलखौ फकास खालामगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था आरो मोनसे रिक्वेस्ट जायनोखि चेनेलाव गोदान ना साबस्क्राइब खालामना ला लोगोफोर एसे साबस्क्राइबारा बारायबा मोजां मोनो दासो 6000 जादों 10,000 खालामथारनांसिगौ दा बावैनो दायो जों थांनो ओंखारबाय इनफिल्ड आंनिखौ लाबाय गावनिखौ सब समायलाया बियो नै ओरैबायदि अनो खसाब गानहोलायो मालाय नै बोलारां गालांनायसो मान देखायबादोंमोन नै सफैबाय फाइनालि सफैबाय जोङो दासो जाहांदों बै जाबाय ट्री हाउस गारि पार्किं खालामबाय दायो हेलमेटा गोमायाबानो जाबाय ओरैहाय पुरा पार्किं उइदाउट फिस पार्किं दोननो हागोन नोंथांमोना बावहाय डिसिप्लिनाव आरो दा फाइनालि सफैथ'बाय रायजोफोर मा दङ नायबानोसै दा भिउआनो बेनो जों दायो थांगासिनो दङ बेयाव 64थि बोसोरारि जथुम्मा लिरनाय दङ अन्थाइयावहाय कालार होनाय मा जिनिस लाबोगौ हमनायासै सलार आच्छा सलार माने लाइट सलार लागायदों आरो बाव दा बे जाबाय सलार लाइट बेखौहाय गायगोन जानांगौ दासो इनस्टल खालामनो नागिरदों दां मेन गेट सफैबाय जों मेन गेट जों बेनिफ्राय एन्ट्रि खालामसिगोन खालामनानै लेफ्ट राइट गासैयावबो गिदिंथारसिगोन दा जोंथ' फार्स्टआवनो दाखालि नायफैखादोंमोन नायनायालाय बे समाव बारा डेक'रेसन गैयामोन खिन्थु दिनै कमप्लिट जाबाय आरो ओरै आरसि ओरैहाय दङ माखासे फ्लेग हस्टिं जागासिनो दङ दायो दा जों हाबजेनबाय जों दायो ओंखारनाय बेजों ओमफ्राय गेजेरालाय माथो बे गारि स' दायो हाबबाय मेन स्टेजाव हाबफैगासिनो दङ जों दायो ओरैहाय ब्लक खालामगासिनो दं लोगोआ नैबे जाबाय डिमापुर रायजोजों थांनाय लामा खांख्राइया बैयाव दंमोन आं दाखालि फार्स्टआवनो देखायदोंमोन खांख्राइखौ दायो कालार होबाय बेखौ आं देखायनोसै दायो ओइयाव नै सिख्लाफ्रा फट' लागासिनो दङ दाखालि आं नोंथांमोननो खोन्थानाय खांख्राइया बिदि नै कालारा जाबाय दायो बेबादि थांनाय बाराव डाइरेक्ट गुफुरसो मोनना फात्ता मोनाखैमोन फार्स्टनि हाबजेननाय लामा खाथियावनो बे दङ खांख्राइया खांख्राइ खिन्थु मोनसे भाइरेल जादोंलै उवालखौहाय उलार होनना लिरनाय दङ आं बेखौ दा नायगोन नोंथाङा मा होनो सानो उवालखौ उलार लिरनायखौ मा होनो सानो मिस्टेक जादोंना जायाखै बबेयावहाय जों दाखालि बै बर' मोनसे न'मा न' हाफैनायावहाय उलार बेथ' मिस्टेक जादों दा सोरनि गोरोन्थि बेखौ बुंनो हाथ'वा दा थांनानै एक्जेक्टलि नंगौना नंमारा बेखौ नायसै आरो उलार ना खिन्थु खांख्राइया नैबेनि रायजोफोर दा जों खांख्राइयाव दंफैयो खांख्राइ रायजोआव दंफैथ'यो दा माखासे भिउखौ नायबावनोसै स' दायो नोंथांमोना आंनि उनाव नुदों खांख्राइखौ आरो बे खांख्राइनि सिम्बला जाहैबाय आपकामिं आंसो सानदों दै नंगौ नङा जिआइटेक जानो हागौ नेक्स्ट जिआइटेक हाबनो हागौ आरो दा बेजोंहाय गासैबो बिबानगिरिफोरनि फट' दङ डक्टर सुरन नार्जारि बे जाबाय आफादगिरि नीलकान्त गयारि सार सेक्रेटारि आंनिनो क्लास टिचारमोन बिथाङा मोजां सिनायो आंखौ बे जाबाय ब्रह्म धोरोमनि दैदेनगिरि जोंनि ब्रह्म धोरोमनि गागि दैदेनगिरि बेनो जाबाय गुरुदेब कालिचरन ब्रह्म बिथांनि जोनोम डेटखौ नायबानो जाबाय नै नोंथांमोना खोनायोना बर' थुनलाइ आफादनि फार्स्ट आफादगिरि जय भद्र हागजेर होनोबा नोंथांमोना फट'खौ नायदो नै बेनोमोन बिथाङानोमोन आरो बिनि बिबान लानाय समानै बिथाङा जाबाय बारग' थुनलाइ आफादगिरि सबसे फार्स्ट प्रेसिडेन्ट अफ बड' साहित्य सभानि बिथाङा जाबाय सतिश चन्द्र बसुमतारी खन्थाइगिरिमोन ना खोनायोल' नोंथांमोना नायबानो जाबाय नै
दा बे गासैबो मुंख्लं जानाय गोबां दैदेनगिरि थुनलाइगिरिनि बाव मुसुखा दङ। नोंथांमोन आं खोन्थागासिनो दङ बिहुराम बर'आ जाहैबाय जोंनि अदालगुरिनिनो रौता एरियानिमोन। नायदेनाय बिथाङा जाबाय बिहुराम बर'। सनाराम थाउसेनखौ खोनायोना नोंथांमोना? बर' थुनलाइ आफादनि गिबि नेहाथारि सनाराम थाउसेन बर' थुनलाइ आफादखौ जोनोम होनाय बिथाङानोमोन 1952 निफ्राय 56 सिम बिथाङा बिबान लादोंमोन फार्स्ट सेक्रेटारि अफ बर' साहित्य सभा। बिथांनि मुसुखा बियो। एन्ड नेक्स्टआव नै रिभारेन्ड सिडनी एन्डेल ना नोंथांमोना खोनायो आर.एस. एन्डेल होननाय बर' थुनलाइयाव गोबां खामानि मावदोंमोन बिथाङाबो। दा बर' कसारिसफोरखौ दिहुनदोंमोन ओइलायनै दा कसारिसखौ 1911 दिहुनदोंमोन। ओमफ्राय आरोबाव एन आउटलाइन ग्रामार अफ बर' कसारि लेंगुवेज 1884 दिहुनदोंमोन। नै गोबां एग्जामाव फैयो बेखौ नाय जायनाखि नोंथांमोना BTSआव एग्जाम लिरगोन। रिभारेन्ड सिडनी एन्डेला गोबां कन्ट्रिबिउसन होदोंमोन बर' थुनलाइयाव। नैबे जाबाय सबसे जोंनि फेमास बर'नि बिफा जायखौ जों मिथिगौ फादार अफ बड'स बेनो जाबाय उपेन्द्रनाथ ब्रह्म बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म। बिथांनि मुसुखा बियो। ओमफ्राय बिथाङा मा बोसोन होलांदोंमोन खोनासंबानो जाबाय। नोंथांमोना फार्स्ट हाबजेननानै बेखौहाय लेफ्ट साइड लाबानो बेवहाय जायनाखि मुंख्लं बिथांमोननि डिटेल्सखौ मोनजोबगोन। बाव हाबफै नायफै मा इयाराव बबे सनाव बिथांमोना दायथ' लादोंमोन एकदम बेखौ जों रोंनांगोन बुजिनांगोन। जोङो हिस्ट'रिखौ जों रोंनांगोन आरो। दा रायजोफोर आं मेन स्टेज मेन पेन्डेलखौ नोंथांमोननो खिन्थिनोसै। मेन स्टेजावबो गेट दङ बेखौबो नोंथांमोना नायफै जेराव अपेन स्टेज अपेन मिटिं जागोन ना बेखौ आं नोंथांमोन दायो खोन्थानोसै। बेनो जाबाय मेन पेन्डेलनि मेन गेट बर' राव गेवलांथों होननाय बैयाव लिरनाय दङ नै। ओमफ्राय बावहाय 64थि बोसोरारि जथुम्मा बर' थुनलाइ आफादनि मेन प्रग्रामा बेयावनो जागोन हाबाफारिया जेरावनाखि मिनिस्टारफोर फैगोन ना बेयावनो गासैबो जागोन। ओमफ्राय बेवहाय नै गार्डेन दङ एसे डेक'रेसन दङ ओरैबादि मोजां। बै सिङाव दायो मिटिं जागासिनो दङ माखासे ओरैनो। ओमफ्राय डिलिगेटआथ' मोनायावसो जागोन नालाय। दा बेनो जाबाय मेन स्टेज गाइस मेन स्टेजनि पेन्डेलनि गेट। नोंथांमोना बाव फैनो दाबाव फैनानै मोनसे फट' लानानै थां। फुरा रेडि खालामगासिनो दङ हनै मादै मोनाबो इउटुबार खोमा। दायो रायजोफोर जों सफैबाय मेन अपेन स्टेजाव खाथियावनो देखायगोन नोंथांमोननो। गोदोबो आबसुनिखौ आं खोन्थादोंमोन देग्लायबो नोंथांमोननो बर' साहित्य सभानिखौ खोन्थागोन आं। मेन अपेन स्टेज ओइथिंहाय चिफ गेस्टफोर जिरायग्रा बैजों डिलिगेट जागोन। दा मेन खोथाया जोंनि बर' साहित्य सभाखौ फैनांगौ नायफैनांगौ। आरो बे साहित्य सभाया माब्ला लन्च जादोंमोन होनोब्ला 16 नभेम्बर 1952 बेखौ एकदम जोंनि माइन्डआव थाथारनांगोन जुदि नोंथाङा बर'ब्ला। गासैबो दिनैनि भिडिअ'आ इनफरमेटिभ टाइपनि जागोन। बेखौ मा होननानै नोंथांमोना मिथिगौ ना? जोंनि जि लुनायाव जि दानायाव जे जोङो बाहायोना सोरखि होनना बुङो बेखौ सोर फिदिंनो हायो? नै ओरैबादि बिउटिफुल ओरैबादि समायना जोंनि कालसारा जोंनि ट्रेडिसना ओरैबादि कालसार ओरैबादि हिउज माने बुहुत मेटेरियेल्स दङ। बेखौ जों नायथारनांगौ रोंनांगोन। बर' रावखौ सोलोंनांगोन। बर' रोङैफ्रा बर' सोलोंना ला। खायसेनि टाइटेला बर'खौनो रोङा बिराद लाजिनाय मोनो आं। मैं बर' नाजानो বুলি ক'লে ইমান লাজ লাগে না মই বাপৰে বাপ ক'ব নালাগে আৰু মানে টাইটেলটো বড় হয় বাট বড় নাজানে কিছুমান। মই ৰিকুৱেষ্ট কৰিছোঁ যোনসকলে এনেকৈ মানুহ আছে তো বড় শিকি ল'ব কাৰণ এইটো আমাৰ মাদাৰ টাং লেংগুৱেজ হয়। जायफ्रा बर' ना बर' टाइटेल लानानै बर' रोङाबा बेफोराव फै मिटिंफ्राव फै इसिबां गोजौ जोंनि रावा इसिबां स्टेन्डार्ड 8 सिडिउलाव गोनांलाय इण्डियानि कनस्टिटिउसननि 8 सिडिउलाव दङ। होमबा जोंनि रावा इसिबां गोजौ दङ बेखौनो नोंथांमोना सोरबा बर'खौ रोङा सोलोंनांगौ। दा मेन स्टेजाव दायो जों थांगासिनो दङ। दायो बेजों हाबसै जोङो मेन स्टेजाव। बेजों ओरै हाबबाय ओरै हाबनानै बेजोंबो लामा दङ आरो दासो एसे बानायगासिनो दङ। लासैनो जाजोबगोन डेक'रेसना सोलिगासिनो दङ। दा डेक'रेसन इज गयिं अन बानायगासिनो दङ रेडि खालामगासिनो दङ नै फुरा डेक'रेसन। दा बाव दसे गाखोनायसै आङो दाथ' बारा मानसि गैया नालाय। बाव नै चिफ गेस्टआ जिरायगोन आलासिफ्रा जिरायजोबगोन नै
पुरा बानायगासिनो दङ बावहाय बसआ लेक्सार होगोन जायनोखि इनभाइटेड गेस्ट चिफ गेस्ट दा नोंथांमोनाबो नायफैदो बाहागो लाफैदो मेन स्टेजाव नै सासे एकदम ब्लग खालामगासिनो दङ आइफन लानानै आंना सेमसांसोलै बिराद दामि आंनाबो होमबा वाइड एंगेलाव होबाय आं दायो वाइड एंगेलाव नायदो रायजोफोर ब्लग खालामनानै नायलायबावो मोजां ना बिदिनो बानायगासिनो दङ कमप्लिट जासिगोन बारा गोबाव गैला जास्ट फ्लावार्सखौहाय डेक'रेसन खालामदों बाखिथ' गासैबो जाखाजोब्बाय नै बिमानि राव जायखौ जों बुङो मादार टां ओरैबादि गोदै जायो बिमानि रावा बिनिफ्रायसो सेकेन्डारि लेंगुवेज होनोबा नों अनेक लेंगुवेजखौ नोङो सोलोंनांगौ मानसिया जेसेबांनो लेंगुवेज हायो एसेबांनो मोजां खिन्थु फार्स्ट प्रायरिटिया जेब्लायबो नोंनि बिमानि राव बेयाव जाबाय चिफ गेस्ट आलासिफ्रा बाव थागोन आरो जायनोखि बिथांमोना हांख्रायना लाबोजानाय सेन्ट्रेल लेभेलनिफ्राय बा जिखुनु जाया काउन्सिलनिफ्राय ग्राउन्डनिफ्राय बावनो जमा जिरायगोन आरो माने रेस्ट हाउस बियो ओमफ्राय जेब्ला साफा फैगोन ना अब्लानि बाव लेक्सारखौ होगोन आरो ओमफ्राय बेयावबो जिरायग्रा दङ सिङाव दंनायालाय रेस्ट लाग्रा दङ दा बेनो आरो मेन आलासि जिरायग्रा स' दायो वाइड एंगेलाव होदों नाय भिउआ बेबायदि दाबो खामानि मावगासिनो दङ लाइटखौहाय खालामगासिनो दङ बेयावनो ना आलासि जिरायग्राया चिफ गेस्टफ्रा जेब्ला आलासिफ्रा सफैगोन बाव फार्स्टआव रेस्ट लागोन साहा लोंगोन बायदिसिना फ्रेस जाग्रोगोन आरो ओमफ्रायसो गाव गावनि दायित्वखौहाय बैयाव लेक्सारखौ हैगोन स' दायो जों बाव हाबखांलायबाय बिनिफ्राय नेक्स्टआव जों कभार खालामसिगोन एक्जिबिसनखौ आरो दायो आङो जों गामिनि हटेलाव थांगासिनो दङ गबागब गेलदांदाङाव थांगासिनो दङ जों आं नोंथांमोननो मोनसे इउनिक नाम देखायगासिनो दङ अरांखौ अरो जुनेल हटेल देग्लायनि हटेलनि नामफ्रानो फुरा इउनिक बिखा या गावा खुगा या गेवा नै हनै बाप बर'आव मोनसे मेथाइ दंना दखानदारालाय दुखु दंमोन नामाब्रा हा माथो बिखाया गाव खुगाया गेवा बोरै जाखो गार्लफ्रेन्डखौ मोनासै नामा नै बिखाया गाव खुगाया गेवा बोरै जाखो नामा नोंसिना आदा गोसथोनायखौ मोनासै नामा गोसथोनायखौ मोनैनि दखान होबाय बिथांमोना बेखायनोथ' मोनाखैब्रा माने बेखायनो दखानखौनो होस्राबाय आरो नै आंबो नोंखौ बिखाया गाव खुगाया गेवा स' दायो दं आं बिखाया गाव खुगाया गेवायाव नै फुरा मोथो गोसथोबाबो मोना ओंखायनो दखानखौनो होबाय जोङो नै दा जोङो फैलायबाय ओरै मोनसे साइडआव मोनफैलायबाय साम' हटेल खाथियाव दङ गेलदांदां जानानै थां जों गामिनि दखान बे जाबाय साम' हटेल साम' मोन नामा मादै साम' मोनो मोनगोन ना जाफैनांगोन र' बेसे खुरिसेयाव बेसे मादै 50 खैथा पिस फैगोन लादेरनो मोनगोन ना मोना लादेरनो गोना होआ थोनाय नङाना डेन्जार जायो जोङो बावहाय साम' मोनगोन नोंथांमोना ओरै जाबाय जों गामिनि हटेल गेलदांदां एकदम असलम सेल जागासिनो सेला हा जाबा जायाबा थासो लानांगौमोन नामखौ नोङो जाबा जायाबा थास होलायनोसै दे नामखौ बिखुनजो हटेल खिन्थु बिखुमजो जाना दङ बिखुनजो आंना बेखौ सोलायबाय बेखौनो खायसे उलार लिरदोंमोन ना उवालानो बियो